जिथिदुवार दखा दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे 22 बोसोरारि जथुम्मायाव नोंथाङा बाहागो लानानै जिथि दखरा एबसुनि जि गेवलां मेल बिथांमोना हांख्रायदोंमोन आं बाहागो लाफैबाय आरो जोंनि जि जथुम्माफोर जि सोलिगासिनो दं दखरा आरो जिल्ला लेभेलाव जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि सान्थौ आरो सानस्रिखौ आरो माहारिबादखौ लानानै हाबा मावबोदों आरो जोंनि मोनफ्रोमबो जथुम्मायानो माहारिबादनि आदर्शजों गाइडेड जानाय आरो बर' हारियाव बर' समाजाव बर' माहारिबादखौ फोसावलांनांगौनि बा बेखौ इयुन जोलैनो होलांनांगौनि थाखाय जोङो रायजो राजाखौ लिंनानै आरो जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ लानानै जोङो जोंनि गेवलां मेलफोरखौ खुंगासिनो दङ आरो बिनि गेजेरजों मोनसे समाजारि सांग्रांथि सोलोंथाइनि बिथिङाव रांखान्थिनि बिथिङाव समाज बेबस्थानि बिथिङाव आरो लोगोसेनो राजखान्थियारि आरो संबिधानिक जोंनि जि मर्यादा जोंनि जि गोजोन गोरोबथा जालांबाय बे गोरोबथानि दफाफोरनि मावफुंनायनि सायाव जोङो गोथौ आरो गुवारै रायजो राजानो मिथिहोदों जायफोर दफाफोरा दिनै मावफुंजाबाय बिनि गेजेरजों बर' हारिया आगानसे लाब जादों आरो जिफोर दफाफोरा मावफुंजाबावनांगौ दङ बे आबुङै आरो फुरायै मावफुंनांगौनि थाखाय एबसुआ मेंनाय गैयाजासे जों हाबा मावदों आरो बेखायनो आङो रायजो राजानो मिथिहोदों फैबाय थानाय 1-2 मासनि गेजेराव बर' हारियाव बिटिआर बे ओनसोलखौ लानानै मर अट'नमि मर एरिया एक्सटेनसन मर फाइनान्सियेल अट'नमिनि थाखाय मोनसे गिदिर जोङो पावार एन्ड फांसनजों मजबुत जानाय मोनसे गिदिर लेभेलनि माने बेबस्था जोङो मोननो थांगासिनो दङ आरो बे बेबस्थानि गेजेरजों जोङो सक्तिशालिसिन सा सानजा भारतनि 10टा सिक्सुदेलनि मस्ट पावारफुल सिक्सुदेल हिसाबै जों गावनो रिकगनिसन मोनगोन आरो बड'फाया जि सान्थौ आरो सानस्रिजों भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि खोथाखौ बिथाङा जोंनो माइल खुन्थिया गायनानै गालांबाय बेखौ लामा हान्थिनानै बिएसि बिटिसि बिटिआर आरो इयुननि समाव आङो रोखायै बुंगोन जे आलादा रायजो दानायनि जि मोनसे सिमां बे सिमाङा जोंनि बिखा बिख्लो थै मोदोमाव गोख्रोङै दिनैबो दङ आरो बेखौ जेब्लाबो जों गोथाङै लाखिनांगोन सानसे नङा सानसे आलादा रायजोआ दाफुंजागोन आरो बिनिनो गासै प्रक्रियाखौ दुलाराय बर' माहारिया दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिखौ जोङो गासै बिथिंजों साग्रिद खालामनानै दिनै हाबा मावगासिनो सोलोंथाइनि बिथिङाव गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो समाज दानायनि बेलायाव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज गासै बिथिंखौ जोङो गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों गणतान्त्रिक आरो राजनितिक लबि पलिसिनि गेजेरजों हारिनि आद्रा थानाय हप्स एन्ड एसपिरेसनखौ मोगथाङाव जाफुंनांगोन गोजोन्थों सर जोंनि ओनसोलाव माखासे नैबे गोदान बोसोरनि सिगां माखासे पिकनिक स्पटफोर खुलिदों बे समाव गोबां लाइमोनफोरा लोंनाय जानायजों माखासे इन्जय माखासे रंजानाय लायो बेनि गेजेराव ना बेयाव सुबुं माहारिया जि मोनसे गावनि मोनसे नेचार माखासे समाव जोङो दुखुआव थायो माब्लाबा जोङो खुसियाव थायो बा रंजायो दा बे बेलायाव गोदान बोसोरखौ बरायनाय आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय बे मोनसे नेचारेल माने मोनसे प्रक्रिया आरो बुहुमनि मानसिफ्रानो गोदान आरो गोजाम बिदाय हरनाय आरो बरायनाय बे हाबाफारिखौ मावो बायदिसिना पन्थानि पद्धतिनि गेजेरजों बयबो वेलकाम खालामो आरो बिदाय हरो नाथाय जोंनियाव मोनसे गाज्रि बिथिंखौ जों नुदों जे जिखिनि इन्ड' भुटान माने पिकनिक हटस्पट दङ आरो जेराव जेराव माने पिकनिक सेन्टार बानायदों बेयाव बानायग्राफोरनि दाय गैया बिथांमोना माखासे इनकाम जेनेरेसन आरो बे जायगाखौ हाइलाइट खालामनो थाखाय बेखौ पारमिसन लानानै खालामदों खिन्थु बानायनो थांनायाव बा पिकनिक स्पट जाखांनायनि उनाव बेयाव कमलानि दखान बा बायदिसिना जानाय लोंनायनि दखान जि थानांगौ बिनि बदलै बेयाव जोङो नुयो जे जौनि दखाना बारा जायो माने लाख'थ्र'हायै माने जौनि दखान आरो जोंनि मानसिफोरा थांनाय समाव मोजाङै थाङो फैनाय समाव गारिनि जाब्रबथाय एक्सिडेन्ट जायो आरो गोबां माखासे जानाङै जायफोर जाथायफोर बे जाथायफोरा जानायनि थाखाय समाजाव माखासे गाज्रि थासारि सोमजियो सोरनिबा जिउ खहा जायो सोरनिबा जिउआ आस'खान्दायै अबथिरायै गोमालाङो बेबायदि थासारिखौ नुनायनि थाखाय जोङो जेब्लाबो बुंगासिनो
पिकनिक जानो थांनानै जौ लोंनाय, पिकनिक जानो थांनानै ड्राग्स जानाय, गाज्रि खामानि मावनाय बेनिफ्राय जानगाराव थानांगौ। आरो जोंनि जिखिनि पिकनिक स्पटफोर दङ बिनि खाथि खाला थानाय जेसेबां दखराफोर दङ, इउनिट दङ, आङो खावलायगोन बिनि सायाव स्ट्रंलि मेसेज होनांगौ। आरो जायफोर पिकनिक स्पटखौ मेनेजमेन्ट कमिटिखौ सालायदों बिथांमोननोबो लाइजाम हरनांगौ जाहाथे पिकनिक जानाय जायगायाव बेबायदि गाज्रि थासारि जाया आरो बेबायदि माने मैला जेफोर माने जानानै गारलाबायनाय बिशृंखल थासारिबो जाया। बे मोनसे दिग। गुबुन मोनसे दिगा थाइखाजाराव दिनै आं दंफैयो, बिनि सिगाङावबो गोबां फैदों। दा साहा ओनसोलखौ लानानै जे मोनसे गिदिर सिमां, सिखना जोहोलाव नेशनेल पार्क घोषणा जाबाय, बिनि प्रटेक्शन, बिनि जौगानाय, बिनि माने नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव बेखौ फकास खालामनांगौ। बे नेशनेल पार्कजोंनो जोङो थांनानै थानांगौ। बेयाव टुरिस्ट फैगोन, इनकाम जेनेरेशन जागोन, बेयाव हटेल सोलिगोन बा नोङो बायदिसिना हमस्टे सोलिगोन। बिनि बिकल्पयै दिनै जायफोरा हा हु दंखायो आरो जायफोरा गोसो जानानै मोनसे नेगेटिभ इनस्टिगेशननि गेजेरजों दिनै हाग्रा दानस्रांनायनि प्रक्रियाखौ खालामदों, बिथांमोना बिनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। आरो जायफोरा गावखौनो हा गैजाया होननानै दिनै एस्टाब्लिश खालामनो नागिरदों बिथांमोना एबसु अफिसाव फै, मिरुनि अफिस, जिल्लानि आनसलिकनि, जे नोंथाङा बबेयाव थायोमोन, नोंथाङा जे सासे लेन्डलेस बिनि डाटाखौ होफै। बिटिआर सरकार, आसाम सरकारजों रायज्लायनानै लाख लाख बिगा हा, सरकारि हा ओरैनो गोलैनानै दङ, माखासे ओनसोल ओरैनो गोलैनानै दङ। बेयाव जोङो थानो थाखाय ट्राइबेल मानसि नागिरदों, बर' मानसि नागिरदों, खिन्थु बेयाव थाफैया। वाइरेस बिथांमोना हाग्रा दानो, हाग्राखौ धंस खालामो, दंफां दानो, दंफां धंस खालामदों, जि जोंनि भबिष्यत। दा बेखायनो आं बिथांमोनखौ खावलायदों, हाग्रा ओनसोलाव जायफ्रा हाबनानै दङ आं बिथांमोनखौ आर'ज गाबदों, आङो खावलायदों बिथांमोना ओंखारबोफिननांगौ आरो हाग्रा दाननाया बन्द जानांगौ। बिटिआर काउन्सिल, आसाम सरकार बिनि सायाव स्ट्रंलि प्रटेक्शननि खामानि मावनांगौ, होमब्लासो जोंनि बे हाग्राया बासायगोन। आं बेखौनो खावलायबाय। गोजोन्थों। जितिदुवा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दखरानि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुमाखौ नैबे थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव मैया 13 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै 14 डिसेम्बर बियो दिनै जोबनानै थांबाय। आरो बे दिनैनि नैथि हाबाफारि बायदियै, नैथि दिननि हाबाफारि बायदियै दिनैनि बे गेवलां मेलाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुसुर दिपेन बर' सारा जोंनि बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन। दा बेखायनो सारखौ आङो बे समाव जोंनि हाबाफारिखौ बाहागो लाफैनानै मेहेरगोनां खालामफैनायनि थाखाय आङो बे समाव सारखौ दखरानि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरदों। आरो बे हाबाफारियाव दिनैनि बे गेवलां मेलावनो मेल बेखेवगिरि आलासि महरै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिलीप कुमार बसुमतारीजों लोगोसे जिल्लानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनहाबो जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै मेहेरगोनां खालामफैबाय। बेखायनो आङो दखरानि जानानै बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। आरो हाबाफारियाव खावलायनाय बायदि जोंनि बे ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सारमोन आरो जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा माननि आलासि हिसाबै हांख्रायनाय बायदि बाहागो लाफैनानै जोंखौ बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामफैनायनि थाखाय आङो जोबोद जोबोद साबायखर जासिहरदों। आरो दिनैनि बे 14 डिसेम्बर बे हाबाफारियाव जोङो मोनसे फरायसाफोरजों सावरायनाय बेखौ जोङो लादोंमोन। आरो बे फरायसाफोरजों सावरायनाय हाबाफारियाव जोंहा फुंखा सुबुं महरै डक्टर अजित बर' आथिखालाव गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं साराबो बाहागो लाफैदोंमोन। बेखायनो बे फरायसाफोरजों सावरायनायाव बाहागो लाफैनानै जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनाय, जोंनि फरायसाफोरखौ गियान होफैनाय आरो जोंखौ बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायाव मदद खालामफैनायनि थाखाय आं सारनिसिमबो दखरानि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरदों। आरो बे हाबाफारियाव दिनै फरायसाफोरजों सावरायनायाव बे मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन जोंनिनो आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म। आङो सारनिसिमबो बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैनायनि थाखाय आं साबायखर जासिदों। बेबायदिनो जोंनि हाबाफारि मैयानिफ्राय जागायनानै दिनैसिम जाय हाबाफारिफोरखौ जों हांख्रायनाय बायदि आलासि बिथांमोनहा जोंनि खावलायनायखौ मान होनानै बाहागो लाफैनानै जाफुंसार होबाय। बेखायनो गासै आङो आलासि हांख्रायजानाय आलासि बिथांमोनखौ आङो बे समाव साबायखर जासिहरदों। आरो जोङो बेखौ
बुङालासे जोङो बेखौ थानो हाया जे जोंनि दिनैनि बा मैयानिफ्राय जागायनानै जोंनि बे दख'रानि 20थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे थाइखाजुरा दालाइसा एबसुनि 5थि बोसोरसालिया जथुमा बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायाव जाय गेदेमा बिथांमोनहा जाय वेल उइजार बिथांमोनहा जाय गामिनि रायजो राजा बिथांमोनहा जोंखौ थाइसे थाइनै अनसुंथाइ हरनानै रांनि मदद हरनानै माइरं सेरसे हरनानै बा बेबायदिनो दालि आलु बेबायदिनो संख्रि बानलु बेबायदि जोंनो अनसुंथाइ हरनानै जोंनि बे साननैनि हाबाफारिखौ जे मोजाङै मोजां बारहोहरबाय जाफुंसार खालामनायाव जोंखौ बेबायदि सहाय हरबाय आं गासै रायजो राजा आरो जोंनि वेल उइजार्स गासै गेदेमा बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय दख'रा दुलाराय जिथिदुवा दख'रा एबसुनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरबाय आरो जोंनि बे हाबाफारिखौ खुंफुंनानै होनायनि थाखाय आङो नैबे थाइखाजुरा ओनसोलनि गासै रायजो राजा आरो जों बे आफाद बे जथुमाखौ खुंफुंनो थाखाय दानानै होनाय आरसिनि मानगोनां मासिगिरि आदा प्रनय बसुमतारी गाहाय लेंथुमगिरि आदा साबुराम बर' आरो गासै आरसिनि बिबानगिरि बिथांमोनहा जोबोद खस्थ'नि गेजेरजों बे हाबाफारिखौ खुंफुंनानै होबाय बेखायनो आङो खुंफुं आफादखौबो गोसो गोरबोनिफ्राय जिथिदुवा दख'रा एबसुनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिबाय जोबनायाव आं दा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मुंख'जोबनो हायै गासै जोंनि ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि रायजो राजा फोरोंगिरि फरायसा बिथांमोनखौ बे हाबाफारिखौ मैखोम जाफुंसार होनायनि थाखाय आङो बयनोबो साबायखर जासिहरनानै आङो बेखिनियावनो आंनि साबायखर जासिहरनाय बेखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।